माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। जाहाथे दिनै बिथांमोना गाव गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय आरो गावनि फाला फैगोनखौ नुनानै बिथांमोना गिनानै निमाहा बिग्रोखाबाय। खुलुमबाय आंनि नायगिरि साफ्रोमबो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब फल' खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोन। लोगोफोर दिनै माखासे नाम्बार वानआ दंबावोमोन आरोना। खनजिथा बर'निख्रुइबो बांसिन लेथ्रा भिडिअ लाबोग्राफोर दंमोन, नाथाय बिथांमोननिसिम फाला सहैयाखै। फाला सहैगौमानियावनो बिथांमोना दिनै निमाहा बिबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै लादो। हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर, गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै। नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय, बयबो बुंहरदों नालाय, आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना। आं दा बेखौनो बुंनो सानो, बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। जाहाथे दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय, नंगौना नङा? दा जोंबो निमाहाखौ होनो रोंनांगोन। जुदि जों बिसोरनि सायाव रागा जोंनो रोंदोंब्ला जों बिथांमोनखौ अनफिननोबा जोंनियाव निमाहा होनो हानाय गोहोआ थानांगोन। आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायहरोदि साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोन बयखौबो दिनै माखासे जालांनाय भिडिअफोर बा माखासे नायथाव जायै फट'फोरखौ नोंथांमोना रि-आपल'ड खालामनानै बिथांमोनखौ लाजिदा फोनांफिनसै। जुदि नोंथांमोना बिथांमोन निमाहा बिखांनायनि उनावबो बे भिडिअखौ बा फट'फोरखौ बार आपल'ड खालामोब्ला बियो निमाहा होनाय जानाय नङा। लोगोफोर जुदि जों बिथांमोनखौ आसि थुनो रोंदोंबा जों बेखौ आखाइ हमनानै थाबायनोबो फोरोंनो रोंनांगोन, नंगौना नङा लोगोफोर? दा बिथांमोनानो गावनि खुगाजों सिमान लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो अन्नानै रावबो बेफोरबायदि भिडिअखौ दाहोसै। दा जेरैबायदि नुखाबाय, हयथ' माब्लाबा नोंनियावबो बा आंनियावबो फाला फैनो हागौ, बुंनो हाया। मानसिया बाथ्रायाव बुंनाय दं, आथिं थोंब्रैयानो गादेनोबा आरो जोंलाय आथिं थोंनै मानसिसो, नंगौना नङा लोगोफोर? दिनै जोंनि समाजाबो बुंनो थाङोब्ला जाय मानसिया गाज्रि, जाय मानसिया नेगेटिभै भाइरेल जाखानाय, बेफोरबायदि मानसिखौसो जोङो गोजौआव लांगासिनो दङ। बेनिखायनो जानो हागौ गासैबो सोलोंबाय भाइरेल जानो, मोजांजों नङा गाज्रिजों। गाज्रिखौसो बांसिन भाइरेल खालामो। नोंथांमोना आंनि भिडिअआवनो थांनानै नायहोनो हागोन। आं हारिनि थाखाय गोबां खन्थाइ लिरदों। बै भिउसखौ आरो माखासे भिउसफोरखौ नोंथांमोना नाय। अब्ला जोंनि रायजो राजाफ्रानो जुदि गाज्रिखौसो अनसायोब्ला निस्सय बयबो गाज्रियै गोजौआव दावखोनानै हयथ' सोलायहैनो साननोबो हागौ। अब्ला लोगोफोर भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।